नोंनि बयफ्रेन्ड आंजों नोंजों आंगायनानै दं दुनियानि हौवायानो आंजों आंगायनानै थाया नों बोरै आंगायनानै बुंखो नोंलाय हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो बे साननैसो ओरैबायदि बिजि जानानै दं आं न'आव माने खामानि मावगासिनो दङ न' बानायगासिनो दङ मिस्ट्रि लागायबाय थादों सम मोनाखै आरो सम मोना जादों थेवबो नोंथांमोननि गेजेराव नैबे माखासे बाथ्राखौ सावरायनो बा माखासे भाइराल भिडिअ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन जाय नोंथांमोननि गेजेराव आं मैयानि दिनाव मोनसे भिडिअ होदोंमोन जाय बर' आइजोफोर पार्टि जानायाव गोदान बोसोरनि नामाव निउ इयारनि नामाव खाना जाहैदों पार्टि जाखांनायनि उनाव ओरैबायदि गाज्रि सोदोब बाहायनाय ओरैबायदि माने जाथावै आखु सासे आइजो जानानै सासे बिमा माहारि जानानै माने हिन्जावनि गुन गैयि बिमानि गुन गैयि गावखौ माने हिन्जाव माहारि होननानै गुन लाखिनो रोङि माखासे आइजोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय आरो बैसोरनिनो माखासे ओरैबायदि गाज्रि मोसानाय भिडिअ क्लिप नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो थारैनो नोंथांमोना नुबाय बै सानै आइजोआ सासेया जाहैबाय हाबा जानाय हौवा दङ आरो गथ'बो दङ आरो सासेया हाबा जादोंना जायाखै मिथिया बेखौ हाबा जायाखै होनो सोरबा हाबा जादों होनो मिथिया आरो ओरैनोथ' हाबा जायै बायदिखा मानसिया हाबा जायाखै आरो बिथांमोननि मोसानायखौ नुबायना दिनै नोंथांमोना नुगासिनो जायफोर लाइमोनफोरा माबायदि लामाजों थांगासिनो दङ माबायदि लामाजों आवगायगासिनो दङ दिनै गाबोन नोंथांमोना नुगासिनो गावनि जिउखौ ओरैबायदि खहा खालामना लागासिनो दङ गावनि लाइफखौ बरबाद खालामनानै लागासिनो दङ जोंनि बर' लाइमोनफोरा ओरैबायदि माने बेरायनाय लोंनाय जानाय सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बांसिन उन्दैफ्रा दै गेदेरफोरा बांसिन नङा उन्दैफोरा 15, 16, 17, 18 बोसोरसिमनि हौवासा आरो हिन्जावसा उन्दैफ्रा ओरैबायदि गाज्रि आखु जालांबाय बिथांमोना जुदि बेफोरबायदि मोसानानै सासे बिमा जालायनानै सासे इसेबां गिदिर सिख्ला मानसि जालायनानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव मोसानानै दिन्थियोब्ला अब्ला बै गथ'फोरा सोलोंगोन ना सोलोङा बैसोर गथ'फोरा साहस मोनगोन ना मोना सोलो मोनगोन ना मोना गावनि गथ'फोरखौ बैसोरो मा होननानै सानगोन दिनै ससियेल मिडियायाव माने गावसोरनि जि मोसानायखौ भाइराल खालामबाय आपल'ड होबाय बेखौ गावनि न'खरनिया नुगोन गावनि बिहाव बिखुनजो थागोन गावनि बिमा बिफा थागोन गावनि गथ'फोर फेसबुक ससियेल मिडिया नायनाय लोगो बिथांमोननि भाइराल जानाय लोगो भिडिअआ फार्स्ट माने नोंथांमोननियाव सिगांग्रो नुजाखायो भिडिअफोरा अब्ला गासैबो नुगोन अब्ला बैसोरनियाव माने साननाय गियान दंना गैया फिउचारखौ मा सानदों जास्ट बिथांमोना इन्जयल' सानदों नामा खालि इन्जयल' संसारा ओरैनो रंजानायल' लाइफआ रंजानायल' सानदों नामा रंजानाया रंजानांगौ मानसिया अरायसम दुखुआवबो थानाङा रंजानांगौ नाथाय लिमिट ओरैबायदि लिमिट थायो जाय आइजोफोरा दिनै लिमिटनि सिमानि बारदों आं सानो बैसोरबायदि आइजोफोरनि गामिनि रायजो राजाफ्रा बैसोरखौ नोजोर होयोना होआ बैसोरबायदि मानसिफोरखौ एसे नायोना नाया गामिनि रायजो राजाफोरा बेखौसो एसे आन्दाज माने बेखौसो एसे आसरित मोनदों आरो आं सानहरदों खोथाखौ बैसोरबायदि आइजोखौ गामिनि मानसिफ्रा गामिनि गाहेला दैदेनगिरिफ्रा नोजोर होनानै बैसोरखौ एसे नायनांगौ जायबायदि ससियेल मिडियायाव गावसोरनि थाइसे थाइनै रां आरजिनो थाखाय गावसोरखौ फेमास खालामनो थाखाय बेफोरबायदि गाज्रि आखु दिन्थिनानै जोंनि लाइफ बा जेनेरेसननि लाइफ फिउचारफोरखौ बरबाद खालामनो जितु बरबाद जानायाव बेफोरबायदि थुलुंगा होनाय बायदि माखासे आखु दिन्थिनायाव माब्लाबाबो लाइक होनाङा बेफोरबायदिखौ नोंथांमोना मा सानो आं गोबां बाथ्रा बुङा नैबे ससे बाथ्राखौ नोंथांमोननो सावरायबाय फोरमायबाय आरो ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुनानै बुजिखाबाय माबायदि आखु बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो मा फोरमायनो लुबैयो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।